हेलो लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैदों, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम। गिबियावनो दङ प्लेन क्रेश जादों केरेलायाव। दुबाइनि एयार इन्डिया एक्सप्रेसआ गासै 191 सुबुंजों दुबाइनिफ्राय माने 183 पेसेन्जारजों लोगोसे सादाइना प्लेननि ड्राइभार पाइलटफोर सुबुंजों दुबाइनिफ्राय काजिगडसिम थांदोंमोन। बे समावनो केरेलायाव काजिगडनि खारिपुर एयारपर्टआव अभारशुटिं द रानवे जानानै बा जेराव लाखिनांगौ बेयाव लाखिस्लाबनो हायैयाव अखानि जाहोनाव होनना बुंदों। अखानि जाहोनाव होननानै मिथिनो मोननाय जादों। अखानि जाहोनाव प्लेनआ क्रास जायो, माने जेराव लाखिनांगौ बेयाव लाखिस्लाबनो हायैयाव बारलांनानै। मिथिनाय बादिब्ला 14 थैदों पाइलटजों लोगोसे, 124 जखम जादों आरो 15 जना गाज्रियैनो जखम जादोंनो। आरो बे जाथाया मोनाबिलिनि 7:10 जायो आरो प्लेनआ थुख्रानै जायो बा मोननै बाहागोआव जायो। नैबे सावगारियाव नुनाय बायदि जादों। नैथियाव दङ मध्य प्रदेशनि पाना जिल्लायाव सासे हाजिरा मावग्रा सुबुङा हिरा मोनदों। सुबुङा खनियाव खामानि मावोमोन। सरासनस्रा हाजिरा मावग्रा सुबुङा हा जावनायाव 3 हिरानि थुख्रा मोनदों आरो बेनि बेसेना 35 लाखमोन। गासै जादों 7.54 केरेक्टार। दा बेखौ जिल्ला हिरा अफिसाव गथायबाय। सरकारनि आयेन बायदि 14% दानना बाकिखौ जाय मोनदों हिराखौ बेयो मोनगोन। बे जुदि मोनगोन 25 आरो 28, बे 25 जादों, 29 जानांगौ। 25 आरो 29 लाखनि गेजेराव मोनगोन नों दा बे हिरा मोनग्राया। थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि अरुण बर'आ PhD डिग्रिबो हाबाय, PhD डिग्रिखौ उनथ्रिनो हाबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय हाउलि ओनसोलनि सिमलाजार हन्थाफारा गामिनि समाज सिबियारि बिफा सतीश बर' आरो बिमा नाराथि बर'नि नैथि फिसाज्ला अरुण बर' बिथाङा थांनाय जुलाइ दाननि 31 खालार खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD डिग्री बा डक्टर अफ फिलसफी खालामनो हायो। बिथांनि बिजिरसंनाय आयदाया जादों ए टाइपोलजिकल स्टाडि अफ वर्ड्स अफ बर' लेंगुवेज। बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनो बिबुंगोराजो स्वर्णप्रभा सैनारिनि सुपारभाइजाराव MIL SLS बा मडार्न इन्डिया लेंगुवेज एस लिटारेचार स्टाडिज आयदायाव गुबैयै बर'नि रावनि सोदोबफोरनि सायाव बिजिरसंनाय खामानिखौ मावफुंदोंमोन। दासान्दि बिथाङा बरपेटा जिल्लानि BH फरायसालिमायाव बर' बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दङ। नैबे सावगारियाव नुनायानो। ब्रैथियाव दङ आसाम पुलिसाव साख्रि मावगोनफोरनि एडमिट कार्ड। साननैसोनि सिगां 6,662 मासि खालि थानाय पस्टनि आसाम पुलिसा नटिस फोसावदोंमोन आरो गोबाङानो बेखौ एप्लाइ खालामदों आरो गोबाङानो खालामाखै। दा बे एप्लाइ खालामनायनि एडमिट कार्डखौ 8 आगस्तनिफ्राय मोननो हागोन। अफिसियेल वेबसाइट www.assampolice.gov.in आरो www.slprb.assam.in बे मोननै वेबसाइटआव मोननो हागोन, डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना। आरो नाथाय जिल्ला लायै जिल्ला गुबुन गुबुन समाव मोनगोन, माने तारिखआ गुबुन गुबुन जिल्ला लायै जिल्ला। कामरुप रुरेल आरो कामरुप मेट्र', नलबारि, बरपेटा, धुबुरी, गलाघाट, काछार, नगाव, लखिमपुर, जरहाट, डिब्रुगड़, बङाइगाव, क'क्राझार, शिबसागर माने बेखिनि डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा 8 आगस्तनिफ्राय 19 आगस्तनि गेजेराव बे एडमिट कार्डखौ मोननो हागोन। आरो मरिगाव, सनितपुर, दरं, उदालगुरि, खोला सालमारा, करिमगन्ज, हुजाइ, धेमाजि, बिश्वनाथ, कार्बि आंलं, तिनिसुकिया, गवालपारा, चिरां, चराइदेउ बेखिनि डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा सुबुङा 21 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरनि गेजेराव एडमिट कार्डखौ मोननो हागोन। आरो हाइलाकान्दि, सोनाब कार्बि आंलं, हामग्रिन, माजुलि, डिमा हासाव बेखिनि डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरा 4 सेप्तेम्बरनिफ्राय 16 सेप्तेम्बरनि गेजेराव मोननो हागोन एडमिट कार्डखौ। बाथियाव दङ अराङाव मै बेदर फाननायनि 3 सुबुंफोर हमदों। अराङाव थानाय अरां नेशनेल पार्कआव 3 सुबुंखौ मै बेदर फाननायनि जाहोनाव हमनाय जायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा मरिगाव जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। फारि तालिब आली, साइदुल इस्लाम आरो आब्दुल हुसान। बिसोरनि आखाइनिफ्राय गासै 80 किल'ग्राम मै बेदर मोननाय जादों। नैबे सावगारियाव नुनाय 3आनो। दथियाव दङ आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावग्रा गासै 11 जन सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों मैया टेस्ट खालामनायाव। लोगोसे कटन इउनिभार्सिटिनि HS एडमिसन स्टार्ट जाबाय, माने स्टार्ट जागोन आगस्तनि 10 निफ्राय 10 आरो 11 बे साननैयाव स्टार्ट जागोन। फुंनि 9:30 बाजानिफ्राय बेलासिनि 1:30 गेजेराव नोंथांमोना माने एडमिसन लानो हागोन आगस्तनि 10 आरो 11 खालाराव। 9थियाव दङ इन्डियान हकि प्लेयार मनप्रीत सिंहनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों टेस्ट खालामनायाव। नैबे सुबुङानो मनप्रीत सिंह हकि गेलेयो। बेनि उनाव जोंहा 9थियाव गुवाहाटी इउनिभार्सिटि माने खुलिसिगोन गुवाहाटी इउनिभार्सिटिया
सेप्टेम्बरनि 1 खालारनिफ्राय खुलिगोन आरो आन्डार ग्रेजुवेटनि एग्जामा जागोन 22 सेप्टेम्बराव आरो पिजि एग्जामिनेसन जागोन पिजि एग्जामिनेसना जागोन 25 सेप्टेम्बराव दिनैनि भिडिअ एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामना दाबुं।